2025-26नि थाखाय सा धिखाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै सायख'जादों। नोंथाङा मा बुंनो सानो? नैबे बेलायाव जोंनि सा धिखाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मोननाय बिबानगिरि थांनाय 9 जानुवारि 2025 बेयाव जोंनि सा धिखाजुलि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै मोनसे थान्दै मेल जादोंमोन। बे थान्दै मेलनि गेजेरजों 2022 मायथाइयाव दाजानाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जादों। दा बेयाव गोदान आफादाव आफादगिरि महरै आं मुस्रि बिलाम बसुमतारी आंखौ सायख'नाय जादों आरो गाहाय नेहाथारि महरै बिथां अनसुमा ब्रह्म बिथांखौ सायख'नाय जादों। दा बे समाव सा धिखाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावबोनाया आङो दिनैसिम खमब्लाबो 10 बोसोर जाबाय। बुंनो थाङोब्ला आं जेब्ला हायार सेकेन्डारि फरायदोंमोन, हायार सेकेन्डारि फरायनायनिफ्रायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव ओंखारनानै दिनैसिम खमब्लाबो 10 बोसोर जाबाय। दा फैयै फैयै बायदि बायदि बिबान बारबोनानै दिनै थांनाय 9 जानुवारियाव आङो थान्दै मेलनि गेजेरजों आफादगिरि महरै सायख'जादों। मोनसे गोजोनथाव होननानै बुंनांगोन, मानोना मानसिनि जिउआव समाज सिबिनायनि मोनसे प्लेटफर्माव आं जि थानानै दिनै मोनसे समाजनि जिखिनि हायो बेखौ आङो खामानि मावनो खाबु मोनदों। मानोना सासे मानसिया समाजखौ फोसाबनो बा समाजनि खामानि मावनो मोनसे प्लेटफर्म नांगौ हिसाबै दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माबो मोनसे जोबोद मोजां मोनसे प्लेटफर्म। दा बेयाव थानानै आं खामानि मावनो मोननाया मोनसे खाफाल गोनां आरो दिनैनि नैबे सिंग्रिनि गुप्तेश्वर मन्दिरनि खाथियाव मोनसे फोथाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय, बेजों लोगोसे सा धिखाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो समायखिरा लानाय हाबाफारि बेखौ लादों। दा दिनै बेयाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सार आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि आरो लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो लोगोसे सासे नेहाथारि बिथां सारमोनखौ लोगो मोनदों। बिथांमोना दायो आथिखालाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि। दा बिथांमोनखौ लोगो मोननानै आरो लोगोसे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लोगो मोननानै आरो बिथांमोननि दख'रानि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बिथांमोननि दिनैनि नैबेयाव जि हाबाफारिमोन बेयाव बिथांमोनखौ लोगो मोननानै बिथांमोननि मदद सुबुरुनजों जोङो अरायसम सिगांफोराव जेरैबायदि जोंनि दख'रानि सिङाव जोङो खामानि मावबोनो हादोंमोन, बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोननि सुबुरुनजों जोङो मोजां मोनसे खामानि मावबोनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बिथोन बायदियै बा जिल्लानि बिथोन बायदियै आं बेखौनो आसा खालामदों आरो नैबे मोनसेखौ आसा खालामबावदों, जोंनि सा धिखाजुलि दख'रानि सिङाव थानाय जोंनि दख'रानि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनाबो जेन जिबायदि जोंनो जिल्लाया बिथोन होयो बेबायदिनो खामानि मावनायाव मदद होगोन आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो सिगांफोराव जेरैबायदि जोंखौ मदद होबोदोंमोन, रांखान्थियारियानो जा बा गोसोनि आबेगनि जि मोनसे मोजां साननाय बेजोंनो जा, बेबायदिनो जाहाथे फैबाय थानाय समाव बिदिनो सिगाङाव जेरैबायदि मदद मोनदोंमोन बेबायदिनो मोनगोन होननानै जों दख'रानि गोदान बिबानगिरि महरै जों आसा खालामदों आरो मोनबाय थागोन बेखौ जोङो रोखायै फोथायनाय दङ। बेखिनिखौनो बुंबाय। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्ज़ाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्ज़ाम का प्री क्लियर हुआ। CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared.
Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. आंना नाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाबसिन जाबाय आरो ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वार्ल्डआव मा जानाय इन्डियायाव मा जानाय बिनिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.